Hello sonaफोर मादो जाखांसै नै दिनै नानि बाना दै दिनै दुन्दिया बाथोन सिफ्लेनोसै बबेखौ सिफ्लेनो नै ना जानो आग्लायनाय दंमोन आरो बेखौ माबानानै हांफिनबाय जाबाय खाख्ला ना जि गिदिरा बे खाख्ला ना गिदिर हांखादोंमोन Ah, goथावखालै नाया गोखा खाख्ला ना गिदिर हांदोंमोन लोगोफोर निउ इयारनि ओमफ्राय जाजोबनो हायाखैना जोंनि ओंखाम जाबाय भिन्दिजों माबाजों भाजा दाउ बिजौजों ओमफ्राय लावजों आरो नाजों नानि बाना नालाय लाव ना ओंखाम उखैनायबो हालालै ना पामप्लेट ada गुदुंथार ada लावालाय गोदै जादों ओमफ्राय मोननाया राखाब लाव राखाबासो गोदै जायोथ' आरो मासे गुदुंब्रा दे दासो मोनथारदों टाइमाबो जाला जि हाखु दाखु 이제는 알줘서 말려 나 비구네 बेखौथ' जाला माने बिगुरैसो हांखानांगौ होमबासो मोजां नङाबा खामथारो जा मिलौखादों बेखौ जाला बिराद गोथावमोन
कमप्लिट लकेल जोबसो नाया बेयो जोंहानि खाथिनि फुख्रिनि हाब गोथाव जादों नाया लावआव होना वाव जाखावथारनांगौ आइदैलै मासि गुदुंब्रा दहायनो दोनदों खुरैयाव हायनानै मासि गुदुं 딱 구두 ada बांद्राय गुदुं ओमफ्राय दसेनो सुनोबाथाय सुनो जास्लाबनो हालायबावा मानोबा गुसु जायाखैलाय द' सुनिबा lwgwpwr satarलाय सोरथिबो ना जाबाथाय सावख्ले सुख्ले नायनो बायो मोदै गजोबा बे नाखौ अरखे अरखा जाबावनोसै लोगोफोर आं नोंसोरजों जाला हारसिं जानोसै लाला लिला जाथारबाय दिनै जानो ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा